কিষাণৰ ধনক লৈ আহি গ'ল ডাঙৰ খবৰ কেইবাটাও ডাঙৰ খবৰ ইতিমধ্যে আহি পৰিছে 2000 টকাৰ পৰা 4000 লৈ বৃদ্ধি হৈছে কৃষক সন্মান নিধিৰ ধন জুন মাহতে একাউণ্টত সোমাব 20 নং কিস্তিৰ 4000 টকা बरायबाय फिन खेबसे बयखौबो तो जायफोरा मोजां मोनो नायलांदोलाय आपडेट सुंद' होलांदिनि तो बयबो मिथिखानाय जोंहा जितुनिखि 20 नम्बर इनस्टलमेन्ट PM किसाननि तो जोबोद मोजां आपडेट ओंखारबोदों रायजोफोर तो नेनानै थायोब्लानो जाबाय आरो एसे चेक खालामदो एक्टिव प्रसिडा इएस जादोंना जायाखै तो गोबांनानो इएस जानानै दंखायो नाथाय दासिमबो हाबाखै तो सावरायलांदिनि जोङो नेनानै दङ आरो माला हाबगोन नेगासिनो ना जोङो साननैसो नेबावदो हाबसिगोन आरो जोङो मोजां आपडेट्स ओंखारबोनायखौ नुनो मोनदों तो जोंहा 2000 नि जायगायावहाय 4000 जानो थांगासिनो तो बे जुन मासावनो 4000 हाबगोन जाहैदों तो जोबोद मोजां आपडेट्स आरो मोजां खौरां तो जायफोरा मोनसिगोन 4000 स' जोङो लागायनो हासिगोन आबादावहाय तो मोजां आपडेट्स ओंखारबोदों रायजोफोर आङो दिनैहाय बारा गोलाव खालामा तो सुंद' आपडेट्स आङो PM किसाननि आपडेट्सखौनो लानानै फैनाय जाबाय आरो जायफोरना एक्टिव प्रसिडा इएस जाबाय मोनसिगोन आरो अलरेडि एक्टिव प्रसिडा इएस जानाया साननैसो जाखाबायानो सानथाम सानब्रैसो बेबायदि जाबाय नाथाय फैसाया हाबथ'वाखै स' हाबगासिनो लासै हाबनो थांगासिनो दङ साननैसो नेबावोब्लानो तो रांखौहाय मोनसिगोन आरोना तो आङो दिनैहाय गुबुन बेलेग बेबायदि जेबो आपडेट्स आङो लाबोआखै तो जास्ट PM किसाननि आपडेट्सखौल' लानानै फैदों तो जोंनि गोसोआवहाय सोंलु जागासिनो दङ मानो एक्टिव प्रसिडा इएस जानानै दासिमबो हाबाखै नाथाय सम लाखायो एसे तो जोङो नेनांगोन तो नेनानै थायोब्लानो जाबाय आरो दा गायनाय फुनायनि दिन ना गोबां खरसा जायो नांगौ तो रायजोफोर एसे नेनानै थादो साननैसो नेयोब्लानो मोनसिगोन आरोना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय बाय